दिनै फैबावबाय लोगोफोर। आङो दिनै फुरा दालांखौ मोजां खोन्थाजोबगोन आरोना, जाय नोंथांमोना फैफेराखै बेयावहाय। मानसिफ्रा एसे खम जाबाय आरोना फैनाया। ओमफ्राय जोङो दिनै सेकेन्ड टाइम जाबाय फैनाया, खेबनै जाबाय आरोना। दिनैल' फैनो मोनसिगोन बादि मोनबाय आङो, मानो होनबा गारिखौ हगारसिगोन। दालाङा मानसिफ्रा दाखालि समाव बिराद फैबाय, दाथ' मानसिफोर फैला आरो बारा, साफा सानैल' फैसै। दाखालि आयौ जों फैनायाव मानसि गोबां फैदोंमोन आरोना। भिउआ मोजां मोजां नुला, माने अखा हाबाय आरो अखा हादों नालाय। दाखालि सान्दुं दुंनाय समाव बिराद मोजांसिन नुदोंमोन आरोना। ओमफ्राय नै ओरैबो नै बरिया नुदों लोगोफोर। आङो दा मोननैसो जाबा बारनाय लानोसै मोननैसो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा फल' खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना। आङो दा माबा मोननैसो बारलाबायनोसै। ओरै बैयाव बारगोन आं, बैयाव दानो मोननै मोनथामसो बारसै। दा बारनाय जायोबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो दा बारनाय जाबा बारसै। बैयाव पुलिसफोरबो दं नालाय जेबो होना, मानो होनबा दालां गोदान नालाय, बेवहाय गोबां मा खालामनो मोनो आरोना। बेवहाय नोंथांमोना सुटिंबो लाफैनो हाबावगोन, जेबाव रिल्स टिल्स कमेडि बायदिसिना लानो हाबावगोन आरोना बाव। आङो दा मोननैसो बारनोसै। बारिया गोबाव जाबायमोनलै लोगोफोर, हागोन ना हालाथाय? मोननै बारगोन दे आङो। आयौ, दाबो थिगैनो दं माथो। र' गोलैगोनबोलै। गोबाव जाबायलै बारियाबो। गोलैगोन। हो? गोलैगोन। हनै गारि फैदों र'। गोबाव जाबाय बारिया। 360 जाला जाथ'बायलै। औ लोगोफोर, मानसि गब'दों, मानसि हनै आरो मानसि बोखांदों ओइलाय। थांसिनसै लोगोफोर। मेम'रि देनां ब्रह्मपुत्रनि दालां गोदानाव भिडिअ लाहैदों होननाय, गोदानावनो होननाय मोनसे मेम'रिनि थाखायसो जों लाफैदों। आं फट'खौ लानो गोसो गैखाया, भिडिअल' लायो, बारनो मानो बिदिल' आरोना। थांसिनसै जोङो दा।